गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा एग्जिकिउटिभ मिटिंआव लानाय माखासे डिसिसनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। बेनि गेजेरावनो दङ हाग्रामा महिलारि बिथांनि लानाय मोननैसो इम्परटेन्ट डिसिसन। बैफोर इम्परटेन्ट डिसिसननि सायाव आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो थाखाय भिडिअखौ लानानै फैदों। बेनि गेजेरावनो दङ थांनाय 29 नभेम्बर खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे गोख्रों डिसिसन लानायखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि ओनसोलाव मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायावबो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोनदों। बे दुखुनांथाव बाथ्राया बैसोर मोन 6 हारिनि थाखाय खुसिनिसो खौरां जागोन, नाथाय बेयो बर' हारिफोरनि थाखाय दुखुनांथाव जागोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सायावनो सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय थांनाय 29 नभेम्बर खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि। बोडोलेण्ड इउनिभार्सिटिफोरा रेजिस्टार्ड आरो डेपुटि रेजिस्टार्ड आरो क'क्राझार इउनिभार्सिटिफोरा रेजिस्टार्ड। এই তিনিজনক ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ। সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতক যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে। এই তিনিটাটো মেজৰ। दा नोंथांमोनाथ' हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनाखाबाय जानांगौ। थांनाय 29 नभेम्बर खालार खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायावहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ लोब्बा दं एबा आखाइ दं होननानै बिथांमोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो डिसिसन लादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। दा बेनि गेजेराव दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डिपुटि रेजिस्ट्रार बिरफुं नार्जारी। बेजों लोगोसेनो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार दिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ थांनाय 29 नभेम्बर खालार खालि फरायसाफोरनि सोमावसारनायाव थोंजोङै आखाइ दं एबा बिथांमोननि थुनज्लायनायावनो बैफोर जाथाया जानानै थांदों होननानै बिथांमोननि सायावहाय दाय जाबसिननानै बिथांमोनखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायनो डिसिसन लादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनानै होदों। बेजों लोगोसेनो बे जाथायाव एबसुनि थोंजोङै आखाइ दं होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौबो बुंबावदों। बेनि सायावनो खोरोमदाव औवारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मोनसे फिननाय होदों। दा खोरोमदाव औवारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि ससे भिडिअ क्लिपखौ होनानै होनि। बड'लेण्ड गायसननायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बड'लेण्डनि बे गावनि आयेन आफादनि न'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहाबो रैखाथि होनांगौनि थाखाय बाहाय बिफाव दङ आरो बिनिखायनो दिनै बिथांमोना जेबो फोरमान गैयालासिनो बा जेबो बिथांमोना दिनै नायबिजिरनाय गैयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दाय जाबसिननाया बेयो गनायथाव नङा। दा नोंथांमोना खोरोमदाव औवारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनाखाबाय जानांगौ। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि आव मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव मोनसे गोनांथार बाथ्राखौ फोसावनानै होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्राखौ बुंदों बिनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि। नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। एसटी ক্ষেত্ৰত বিটিসি অঞ্চলত এটাই হ'ব লাগে, ভি দে না ফি দে, এনেকুৱা দুটা তিনিটা, এটা জনগোষ্ঠীক ভি এটা জনগোষ্ঠীক ফি, এইটো হ'ব নালাগে। এইটো আমি বিচাৰিছোঁ, হ'লে এটাই হ'ব লাগে। সেইটো আমি মন্ত্ৰীগত যিটো গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰৰ যিটো কমিটি আছে সিহঁতক আমি আমাৰ অপিনিয়নটো দিছে আৰু ইয়াৰ লগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া, ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ বা এনেকুৱা যিখিনি মিনিষ্ট্ৰী আছে ইয়াতে আমি আমাৰ বিটিসি ফালৰ পৰা যিখিনি অপিনিয়ন দিব লাগে এক্সিষ্টিং 6 জনগোষ্ঠীৰ এসটি দিয়াৰ ক্ষেত্ৰত সেইটো আমি যোৱাকালি কাউন্সিলে ডিচিশ্যন লৈ পেলাই দিছে। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिटिसि आव एसटिपि, एसटिएस, एसटिबि बेबायदि गुबुन गुबुन होनो नाङा। बैसोर मोन 6 हारिनि मोनफ्रोमबो हारिनोनो समानै एसटिपि खौनो होजोबनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बेयो जोंनि बर' हारिनि एबा एक्जिस्टिं एसटिफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांनि बैफोर बुंनाय बाथ्राफोरखौ लानानैनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय
जोबथारनायाव बे बाथ्राखौनो बुंनो सानदों। थांनाय 29 नभेम्बर खालारखालि फरायसाफोरनि सोमावसारनायाव जोबथारनायाव दुंहाव थासारि सोमजिहैनायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार आरो डेपुटि रेजिस्ट्रार बेजों लोगोसेनो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ लोब्बा दं होननानै बिथांमोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव। मानोना बैसोर मोन द' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटिफोर बेजों लोगोसेनो जोंनि बर' फरायसाफोरा फिउचाराव मा जाहैगोन बेखौ लानानै जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरानो सांग्रां गोजा। बेनिखायनो बे हेंथा सोमावसारनायाव रावबो बिथोन होग्रा आरो थुलुंगा होग्रा गैया। मानोना बियो फरायसाफोरनि सोमावसारनायसो होननानै आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों। बेजों लोगोसेनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो जोंनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायसो सोमावसारदों, सोरनिबा सुजुग सुबिदा आरो थुलुंगा एबा थुनज्लायनायाव नङा। बेखौ लानानै बिटिसि सरकारा राजखान्थिनि खैसार खालामनानै गावनि बर' हारिनि खहा जानाय खामानि मावनो सानोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन। लोगोसे बिटिसिआव मोन द' हारिनो गासैनोबो एसटिपि होनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायाबो जोबोद दुखुनांथाव। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।